खुलुमबाय। बे बातासिपुर हालामनि बा साहा ढेकियाजुलि ओनसोलाव गिबिसिनै गायसनजानाय बे बातासिपुर मिलन गेजेर फरायसालिनि जि 25 बोसोर आबुं जानाय, जायखौ रुफाथि बोसोर मायथाइ होनना बुंदों, बे थारैनो मोनसे मेहेर गोनां हाबाफारि जादों। आरो बे ओनसोलाव बेनो गिबिसिन फरायसालि आरो बे गासै बेसेबांबा फैलाव हालामनि फरायसाफोरा बेयावनो फरायफैजोबो। आरो थांनाय 25 बोसोर बैसोआव बा 25 बोसोरसिमाव बेयाव बेबायदि इसिं दाथाय गैयामोन। रायजोफ्रानो गावसोरनो खुफुं खालामनानै फरायसालि गायसननानै बिनि न' बां, बिनि फोरोंगिरिफोरखौ लाखिनानै बिथांमोना बिहोमा होबोदों। आरो दिनै फैयै फैयै 25 बोसोराव बे फरायसालिया सोरखारजों आजावजादों आरो बियो सोरखारनि अनसुंथाइ बा रायजोफोरनि जि बिहोमा, बेजों मोनसे नायथावथाव मोनसे महर मोनफैनो हादों। आरो बे फरायसालिया बे ओनसोलाव सोलोंथाइ फेहेरनायाव मैखोम मोनसे बिफाव लागासिनो दङ। आरो बिनि बारग' फरायसाफोरा दिनै गोबाङानो जाफुंसार जानानै गाव गावनि आथिङाव गसंनानै बा जिउ दैदेनलांनो हादों। बे फरायसालिया जे बहुद स्ट्रागोलजों फैनायखौ जों खोनानो मोन्दों, बेनि सायाव नोंथां? बेनो जाय खामानिखौ बे ओनसोलनि, बे हालामनि जायफोर गेदेमा बिथांमोना सानखांजेनदोंमोन जे सुबुं समाजनो जिउ दानायाव सोलोंथाइया मोनसे गोनांथार मोनसे आयदा, जे बिनि फरायसाफोरा जुदि सोलोंथाइ मोनाब्ला बिसोरो खोमसिनि लामाजों हान्थिनो गोनां जागोन, जे सोरांनि लामा लाबोनोब्ला बेयाव जे फरायसालिनि गोनांथि दङ, जाय बिथांमोना सानखांजेनदोंमोन बा जाय बिथांमोना बेखौ गायसनजेनदोंमोन, बिथांमोननि बिहोमाखौ थारैनो मख'नांगोन। आरो बेथन गैयालासेनो, दान बान्था गैयालासेनो जाय फोरोंगिरिफोरा गोलाव बोसोर बेयाव बिहोमा होलांबाय, फरायसाफोरखौ फोरोंलांबाय, फरायसाफोरनो लामा दिन्थिबाय, सोरांनि लामा दिन्थिबाय, बिथांमोननि जि नागारसारनाय, बेयो थारैनो बाख्नायथाव। बारायगोन, गायसनजागोन। बयखौबो खुलुमबाय। दिनै नैबे जोंनि बातासिपुर हालामाव थानाय बातासिपुर मिलन बर' गेजेर फरायसालियाव 25 बोसोरनि मोनसे रंजाथाइ हाबाफारि, थामहिनबा सिलभार जुबुलि हाबाफारि सोलिगासिनो दङ। दा बिनिनो दिनै सेथि साननि हाबाफारि। बे हाबाफारियाव दिनै जागायनायनिफ्राय लानानै, गायसनजेननाय समनिफ्राय लानानै दिनैनि सानसिम बे फरायसालिनिफ्राय जाफुंसार जानाय फरायसाफोरखौ लेंहरनानै मोनसे बिराद समायना रमायना हाबाफारिनि गेजेरजों मान बावदों। दा बेवहाय जोङो जोबोद माने गोजोननाय आरो रंजानाय फोरमायनो लुबैदों, मानोना नैबे फरायसालियाव फोरोंथाइ होनानै जोंनि फोरोंगिरि सार बिथांमोना जोंखौ साफा साफा मानसि महरै गसंथानो थाखाय गोबां माने बेबायदि सुबुं दोन सोरजिनानै होनो हादों आरो बे हालामाव मोनसे जाफुंसारनायनि मोनसे सोरांनि लामा जोंनो दिन्थिनानै होनो हादों। जानो हागौ नैबे फरायसालिया दिनै 25 बोसोरसिमावबो आबुङै सरकारि जायाखै, थेवब्लाबो जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोना बे जागायनायनिफ्राय लानानै दिनैनि सानसिम जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों जोंनि बे हालामनि गोरिब गुन्द्रा गथ'फोरखौ बर' बिजोङावनो सोलोंथाइ होनानै साफा साफा जाफुंसार मानसि सोरजिगासिनो दङ। आरो इसोरनि अननायाव फैबाय थानाय समाव नैबे फरायसालिनिफ्राय आरोबाव साबसिन हामसिन माने मोजां फरायसाफोर सोरजिनो बावनो हागोन। आरो सारमोननिसिम नैबे हाबाफारिखौ लाफुंनायनि थाखाय आरो जोंखौ बे हालामाव फोरोंथाइ होनानै मोजां लामा फारसे हारिखौ दैदेनलांनायाव हाबा मावनायनि थाखाय आङो जुगामियै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावो, साफ्रोम फोरोंगुरु सार बिथांमोननिसिम। गोजोन्थों।